Khulumbai, Bodoland Khourang Studio ang Roman Boro. Danin Bodoland Khourang Studio nangthangmoni थाखाय खायसे रादाबफोर लानानै फैदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय 22 नं खख्लाबारि समस्तिनि बैष्णवपारा गामियाव UPPL राजखान्थि हान्जानि मोनसे जुथुमा मेलाव UPPLनि आफादगिरि प्रमद बर'आ बाहागो लायो। बाहागो लानानै रायजो राजाफोरनि सिङाव फोरमायथियो दि फैबाय थानाय BTC बिसायख'थियाव UPPL हान्जायानो देरहासार जागोन। रायजो राजाफोरनि जौगानाय खामानि मावगोन होननानैबो बिथां बर'आ फोरमायथिबावो। बे हाबाफारियाव गासै रायजो राजाफोरनो सोलायनाय नांगौनि थाखाय गुबुन राजखान्थि हान्जानिफ्राय UPPL राजखान्थि हान्जायाव साजेने आखाइ गोरोबहोयो होनना मिथिनो मोननाय जादों। बे हाबाफारिया मेहेरगोनां जाफुंसार जानानै थाङो होनना रुप'निफ्राय खौरांगिरि लिमानिफ्राय जोंनिसिम खौरां मोनफैदों। रुप'निफ्राय खौरांगिरि लिमानि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि दैदेननायाव आफादनि मोनसे हान्जाया गुबुन गुबुन जेंनाफोरखौ लानानै आफां आसामनि गंसेल' जौसिन सोलोंथायारि फसंथान बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर लादु सिंखौ लोगो हमनानै सावरायलायो। खौरांगिरिफोरजों मोगा-मोगि लानाय समाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बुङो दि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया जागायजेननाय समनिफ्रायनो गोबां जेंनाफोर दङमोन। बेनिनो माखासे जेंनाफोर जेरै थोजासे फान्ड दैथायहरनाय, लांदां जानानै थानाय मासिफोराव थिसनथाइ होनाय बायदिनि सोमोन्दै सावरायनो थाखाय एबसुआ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलरखौ लोगो हमफैनाय जादों होननानै बिथाङा बुंथिबावो। बिथाङा बुंथिबावो दि कन्ट्रेक्चुएल फोरोंगिरिफोरखौ रेगुलार खालामनाय, मासि सोरजिनाय बायदि बायदि सुस्रांनायनि सायाव सावरायनो थाखाय एबसुआ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर बिथांखौ लोगो हमो। আমি দাবী জনাই আহিছিলোঁ যে ইয়াত অধিক পুঁজি প্ৰদান কৰিব লাগে আৰু এই শিক্ষা অনুষ্ঠানৰ লগত যিখিনি আমাৰ পোষ্ট ক্ৰিয়েশ্যন কৰিব লাগে বা খালী হৈ থকা পদবিলাক পূৰণ কৰিব লাগে, 3rd গ্ৰেড আৰু 4th গ্ৰেডৰ যিখিনি কন্ট্ৰেকচুৱেল টিচাৰ আছে তেওঁলোকৰ ৰেগুলাৰাইজেশ্যন বা মানে চৰকাৰীকৰণ হ'ব লাগে এই পোষ্টবিলাক। क'क्राझारनिफ्राय बिनोजन नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बाक्सा जिल्लानि जलदापारा जगमारी गामियाव दैबाना। बाक्सा जिल्लानि जलदापारा जगमारी गामियाव दैबाना जानायनि जाउनाव गोबां खहा जानायनि खौरां मोनफैदों। नैबे नुथाया जाबाय दैबानाजों लोमसाव जानाय जलदापारा जगमारी गामिनि नुथाय। इलेक्शननि समावसो जोंनि गामियाव फैयो। दा इलेक्शननि समाव जोंनि गामियाव फैयो, नाथाय बियो इलेक्शन जोबखांनानै बियो EMGM जाखांना थांनायनि उनाव जोंनि रायजोखौ सिनाय मोनै जायो। माने जोंनि गामिया बेनि खाथियाव माबाफोर मोनसे मोननो लुबैनानै थांनायाव बे जोंनि गामिनि मानसिखौनो सिनाया जाना। बावैसो जुब जुब अखा हानायनि जाउनाव बे गामिया दैनि सिङाव थाङो होननानै मिथिनो मोननाय जादों। बाक्सा जिल्लानि सदर मुसलपुर पुलिस थानानि OC रत्नेश्वर बर्मननि देहायाव COVID-19 मोननाय जादों। बाक्सा जिल्लानि सदर मुसलपुर पुलिस थानानि OC रत्नेश्वर बर्मननि देहायाव COVID-19 मोननाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिथांखौ फाहामथायनि थाखाय मुसलपुराव थानाय डक्टर रबि बर' देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। अल टायाहम स्टुडेन्ट्स इउनियन आटासुनि आफादगिरि आसोनि सेथियाया बे बुहुमखौ अरायसमनि थाखाय नागारलांबाय। रुंसारि आसोनि सेथिया बिथांनि देहाया हरखाबनो गाज्रि जानायलाय थांनाय 2 जुलाइआव गंसे देहा फाहामसालियाव थिसनदोंमोन। नाथाय बिथांखौ केन्सार बेरामजों गाग्लोबजादों होननानै हमनो हायो आरो बेखौ मोनथिनानै फिन गुवाहाटी हेल्थ सिटी देहा फाहामसालियाव बेरामखौ फाहामथाय होबाय थानाय समावनो थांनाय 10 जुलाइ खालाराव गावनि असे बिसि आरो फिसाज्ला सासेखौ नागारनानै रुंसारि जालाङो। इउपिनि मस्ट वान्टेड गैंगस्टार बिकास दुबेया थांनाय 10 जुलाइ खालाराव एनकाउन्टाराव जिउ जोबबाय। गैंगस्टार बिकास दुबेया साननैसोनि सिगां पुलिस बिफाननि सा 8 सुबुंखौ खास्रि बिस्रि जिउ फोजोबदोंमोन। बेखौ लानानै उत्तर प्रदेशनि पुलिस बिफाना गोख्रोङै बिकास दुबेनि गैंगस्टारजों लोब्बा थानायफोरखौ फोजोबस्रांनो खामानि मावदोंमोन आरो 7 उदखारिखौ एनकाउन्टार खालामदोंमोन। मस्ट वान्टेड बिकास दुबेया खारखोमानानै दंमोन आरो पुलिसनि बिफाना 7 सान सं दाननानै थांनाय 9 जुलाइ खालाराव खानो हायो। नाथाय थांनाय 10 जुलाइ खालाराव कानपुरनि बिजिरसालियाव बिजिरनो लांनाय समावनो लामा ससेयाव लांबाय थानाय गारिया जाब्रबथाय जायो। बे समावनो बिकास दुबेया खारनो नाजायो आरो पुलिस बिफाना एनकाउन्टार खालामनो गोनां जायो होननानै खौरां मोननाय जादों। मेरु UPPLनि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा थांनाय 9 जुलाइ फुंबिलिनि समाव तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि नीलकमल बसुमतारी बिथांनि रुंसारि जानायाव दुखुथिया नखराव दुखु दाहा फोरमायहैनायजों लोगोसे गोथै सह आर'नाइ आरो बिबारजों मान बावो। लोगोसेनो रुंसारि नीलकमल बसुमतारीनि बिथांनि जिउमाखौ सोरगोफुरियाव मोनहैनायनि थाखाय आर'ज गाबहरो इसोरनि सेराव। 24 नं मुसलपुर समस्तिनि UPPLनि बिजाथि राकेश ब्रह्मआ लकडाउन जानायलाय आरो मेल मिटिं खुंनो सुबिदा गैयैलाय दाब दाब गामिफोराव रायजो राजाफोरजों हाल एवफादों, माइ गायफादों।
बिथाङा बामोनदोबा थोरिबारि कारिमुरा आरो बुनगाव बायदि गामियाव गायखांबाय आरो फैगौ समाव फारि फारि गासै मुसलपुर समस्तिनि गामिफोराव गायहैजोबगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय रुपरि ओनसोलनि समाज सिबियारि मन्थिर बर'जों आथिखालनि राजखान्थि आयदा आरो बायदि बायदि खोथाखौ लानानै सावरायथुनलायनायाव बिथाङा गोबां खोथाफोरखौ मिथिनो होदों बड'लेण्ड खौरांनि गेजेरजों। बड'लेण्ड खौरांनि सोंथियाव फोरमायथियो बिटिआर रेकर्ड जाखांनायनि उनाव रायजो राजाफ्रा सोलायनाय नांगौ जाहोनखौ बिथाङा बेबायदिहाय फोरमायथियो। बिटिआरखौ मोनसे थामथि गोरोबथा लाबोनायनि कारणे बिथांमोना बहुद सेस्था होनायनि गेजेरजों दिनै बिटिआर सुक्तिखौ लाबोनाय जादों। आं सानो बिथांमोना बिटिआरनि जि सुक्तियाव सागानगिरिफोर दङ लोगोसे बिटिआरनि लाबोनायाव जिमानखिनि बर' समाजारि बर' थुनलाइनि बर' आबसुनि गथ'फोरनि जिथु खस्थ'नि गेजेरजों बे बिटिआर सुक्तिया मोजाङै मोजां जालांबाय। फैबाय थानाय बिसायख'थियाव सोरखौ देरहासार खालामनांगौ होननानै खौरांगिरिनि सोंथियाव बेबायदिहाय फोरमायथियो बिथाङा। रुपैनिफ्राय खौरांगिरि मनलिबारि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि नीलकमल बसुमतारी बिथाङा रुंसारि जाबाय। नखरनि सोद्रोमाफोरा फोरमायनाय बादिब्ला रुंसारि जानायनि सिगां नीलकमल बसुमतारी बिथाङा गोबाव समनिफ्रायनो देहायारि लोरबां गाज्रि थासारिनि बेरामजों भुगिबोगासिनो दङमोन। नीलकमल बसुमतारी बिथांनि रुंसारि जालांनाय दुखुथिया नखराव खौरां लाहैनायजों लोगोसे गोथैसआव आर'नाइ बिबार आरो बर' थुनलाइ आफादनि गोथार फिरफिलाखौ बावहोयो तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे बायदि बायदि बिबानाव थानाय बिबानगिरि बिथांमोना। लोगोसे मिरु इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर', 28 नं गयबारि बियाबनि बिपिएफनि बिजाथि सन्दीप बसुमतारी, लाइमोन बिपिएफनि नेहाथारि समनाथ बसुमतारी, तामुलपुर दखरा एबसु, दुवारकुसि दखरा एबसु, तामुलपुर आलायारन बर' थुनलाइ आफाद, तामुलपुर जिल्ला इउपिपिएल, तामुलपुर ब्लक इउपिपिएल आरो तामुलपुर ओनसोलनि गासै फोरोंगिरि बिथांमोना दुखु मोननाय फोरमायदों। मख'नो गोनांदि मिरु दुलाराय बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिथाङा फैनो हायाखैमोनब्लाबो गांसे लाइजाम दैथायहरनायनि गेजेरजों दुखु मोननाय फोरमायहरो आरो बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि बिथाङाबो बसुमतारी रुंसारि जालांनायखौ दुखु मोननाय फोरमायहरो। थांनाय 8 जुलाइ खालाराव बुधबार मोनाबिलिनि 10 रिंगासोआव तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नीलकमल बसुमतारी बिथाङा हरखाबै रुंसारि जालांनाय बिथांनि जिउमानि गोजोननि थाखाय सिरिहाब आरज गाबनायजों लोगोसे जिल्ला आरो गुदि आफादफोरनि मावख'फोराव बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ आबुङै बिरहोआलासेनो ससेल' बिरहोना दोननो मिरु बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारिया ससियेल मिडियानि गेजेरजों खावलायहरदों। बेराफारसेथिं बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो बिथांनि हरखाब रुंसारि जानायाव दुखु मोननाय फोरमायहरदों। निउज डेस्क रिपर्ट बड'लेण्ड खौरां। आसामनि 27 जिल्लाफोरजों लोगोसे 6 शेड्युल हालामाव टेट आनजाद उथ्रिसारगिरिफोरखौ 9635 मासियाव थिसननायनि खामानिया जागासिनो दङ। आसाम सोरखारनि खामानि मावनो लानायखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बरायो। नाथाय बेखौ नोजोराव खोख्लैनाया गोनांदि बर' बिजोंनि सिटेटआव उथ्रिनाय सोद्रोमामोना सायख'जानायनिफ्राय आन्दो जानांबाय। गवालपारा जिल्लानिफ्राय बिथांमोनाबो गिबि सारिनि फारिलाइयाव सायख'जादोंमोन नाथाय नैथि सायख'नाय फारिलाइनिफ्राय बोखारजायो होनना मिथिनो मोननाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां खेब गोसोखां बिलाइ होसेयावबो आरो थान्दै हानजाया सावरायसेयावबो सिटेटआव बर' बिजोङा दासिमबो सोसनजायाखै होनना मिथिनो मोननाय जादों। बिथांमोना साफ्रोमबो सोद्रोमामोना बर' बिजोंनि जानायखाय आसाम सोरखारखौ टेटनि सायख'नाय फारिलाइयाव थिसननो गनायथि होनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायदों होनना मिथिनो मोननाय जादों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय टिकबाय ओनसोलनि खाथियाव दुलिगाव गामिनिफ्राय सिलबान गामियाव थांनाय लामानि दालां बायनाया 2-3 बोसोरसो जालांबाय नाथाय दासिमबो फाहामथाय गैया। ओनसोलनि खुंथायगिरिफोरा बानायनो होनै नायफैनाया गोबां सम जाबाय नाथाय दिनैसिमबो खौरां गैया होननानै गामियारिफोरा मिथिनो होदों। दा बे समाव दैज्लांनि बोथोर हाथाय बाजार जानो थांनो जोबोर जारला आरो एसे अखा हाबानो दैया देरो होनना मिथिनो मोननाय जादों। मोसौ मैसो बारहोनो दुब्लियाव हाल बारहोनो थाखाय जेबो खाबु गैया होनना मिथिनो मोननाय जाबावदों। सिलबान गामिनि सुबुंफोरा बेखौ लानानै जोबोद दुखु फोरमायदों। दानिया सम सफैबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नागिरनो नोंथांमोननिफ्राय बिदाय लानायनि। बड'लेण्ड खौरांनि गासै नागिरनो नोंथांमोनसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ फिन बावहरनानै दिनैनि रादाबखौ एसेबां फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।